बे नोंनि आखाइलाय मा जाखो हुदा दंलै आंहा गदा लानायनि बिटिसिआव अबेथिं दं नाहरनायसै मोनथारनोसै गाहायनियानो बेनो बिटिसिआ गावदांदाङा बरिया बिटिसि आच्छा सार नोंनि गदायाथ' जोबोद गिलिरमोन नोंनि गदाखौ रावबो थिखांनो हायामोन बर'लेण्डनि बै बिथां गान्दा खुंगुराल'सो दिखांनो हायोमोन बै सिखावनि राजायालाय बोरै खावनानै लांनोमोन खौ जाम्बा नों बेफोरखौ मिथिया बे आत्मा जाबायमोन ना बुथारफ्रांनानै लाना फैदोंना बेखौ आत्माखाय औ हनै मोनबायानो थ' ओंखारदो नि बेयाव ओंखारदो नै बैयावनो बेनो ओंखारदो बारजुमदो मा एसे गुसु मोनलायदोंलाय मुनुसफोरनि हादोरावलाय थान्दा मोनलायदों माथो समायना निजोमबा नंगौ जायगायाथ' एसे थान्दायानो हरनि र' नांदों हेल' चित्रगुप्त नोंलाय सोर आं नारद जों मोनफैबाय बर' रायजोआवनो मोनफैदों बा मा एसे गुसु थान्दालै मुनुसफोरनि हादोरालाय जोबोद मोजां बर'फोरनियाव मोनसे जोबोद गिदिर मेल जादों बा साफा मोसादों बे बड'लेण्डआव अभिजित मोनफैगोन अभिजितमोन मोसाग्राफ्रा बा बोखोसो गानलायदों नंगौ आरो बिग्राय आरो गौतममोनखौबो लाबोगोननो गैयालाय बिसोरना फ्रिसोनो बर'फ्रा फ्रि गाना आंखौनो औ बा मालाय बिसोरनिया अभिजित आरो बै देबजित मोननिया सासेयावनो 20 लाखनो क्र'नि खाथियाव मथा मथि जाथोंलाय बिसोरनो जाथों मालाय बर'फोरनोबो एसे होयोबा मोजां जायोना रानलायना जानांगौ सारा दंना सारनो होलाय सारजों रायलायनो नो सारनो रायलायनो चित्रगुप्त हेल' चित्र मा खौरां ओइ सार बै क'क्राझारनि माबा बै खारगावनि बे फामफुलि आरो बै संगिनामोनखौ मोसानो फोरोंग्रा मा होनो बेखौ करिय'ग्राफार ना मा होनो इंराजियाव बे जयफल ब्रह्मआथ' दिनै थैनो गोनांमोन सार बिथांखौ मा खालामनाया गाहाम सार बे जयफल ब्रह्मनिया करिय'ग्राफार ना औ बेखौ दोनथ'बाय आङो थाथ'थोंसै आं बे आंनि समस्याखौ फोजोबग्रोनोसै नंगौ नामा बे आंनि गदाखौ नागिरग्रोथारनोसै सिन्था दाखालामदो जागोन दे बियो आच्छा दे जागोन सार नों मोनसे खामानि मावनोसै आंना उदैया माबा ख्रेब मोनगासिनो दंथारो नों अमृत फाथायहरदो आंनो सम्भब सार मर्थपुरियाव अमृत फाथायहरनो हानाय नङा अमृत हरोब्ला मुनुस्यफोरा अमर जाजोबगोन थैनो रोंनाय नङा नंगौ नामा बिदिब्ला मा खालामनांगौ जाखांलाय सार मोनसे बाथ्रा नोंसोर बे मुनुस्यफोरनि आदारखौनो जाबाय था नङाब्ला उदै ख्रेब साबाय थागोन जागोन दे आरो मोनसे खोथा सार जोंहा बसआ नोंसोरखौ खबर लागासिनो दङ बसखौ नों थिग खालामनानै दोन एसे थगाय थसि दोनलाबाय थेंक इउ आं नै दा माबा नायबावनि सार बे बिटिसिआव माबा बर' सिनेमा दिहुनबाय दं सार माबा हाफेन गानलायनाय नंगौ नामा सार आच्छा सार सार नै आं माबा लेपटपाव माबा सिनेमा नायगासिनो दं मर्थपुरिनि बर' सिनेमा माबा फैला मेन्देलानिनो सार दोनबाय बेयाव जिरायनो दसे जागोन नारायण सिसा रिभल्भाराव आखाइ दाहो मानोना आं दा सिखाव नंलिया बिदिब्ला आइ एम ए जेन्टेलमेन नाव एसेबां थाबैनो सोलायबाय गारि गाननाय जोमनाय गल्डेन कयलानि बिजनेस गल्डेन कयला बेलाय मा बबाव मोनो बेखौलाय सोरगोफुरियाव मोनो सोरगोफुरि येस नो थेंक्स मा बेलाय Come on नाथाय आंनि मुङाव थानाय गासै केस फाइलखौ अके नों बेफोरखौ सिन्था दा खालाम आं गासैखौबो अके खालामजोबगोन आरो गेजेर गेजेर लोगो हमनायखौ दाबाव सियर बिदिब्ला आं थांनोसै अभी मजा आएगा ना भिड़ो
नारायण नारायण नारद हा खौ गाखोनानै बोरै मोनहैनांगौ जाखो गावखाबो फावसायाबो अलै आं माथो बुजिनो मोनासै बेलतला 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 माथो बेलतला बेलतला होननासो गाबज्रिबाय मा जायगा बेलाय बेलतलायालाय जेरावबो थांलालै नारद बावनो जिरायबाय थानोसै नारायण नारायण जागोन सार बेयावनो जिरायगोन बेलतला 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 माथो मनुष्यफ्रालाय सिङावसो हाबदोंलायो बेलतलासिम थांगोन खोमा मा बेलतला गाबज्रिदों बेवहायनो थाबाय थाथ'दो दसे फै फै माथो गिलुबालुथार माथो हमथा सार बब सासे लांफानांगोन साफा साफा सिखा दंथारो हनै मोजां मोजां न' बानायना लादोंब्रा मनुष्यफ्रालाय आंना दारियानो गुगाहां जालायथारबाय माथो नारद सोरगोनिख्रुइसो साबसिनलाय माथो सार नारायण मासे फिसा गिदिर मोजां साफा साफाथारब्लालाय लांफानांगोन सार लांफानांगोन गंसे लांफानांगोन गंसेबाबो लांफाथारनांसिगोन जोङो बा हनै बिलोआ दैया सिखाव राजाखौ लोगो मोनखांबाथाय बे फिसा रडखौ गंसे लांफानांगौ जाबाय लांफानांथारगोन सार जागोन गारिखौबो लांनांगोन गिदिर गंसे नायनानै साफा हो बिलाय मा नै बियो मा हाथाय गोनां बिलाय मा हाथाय गोनां बियो हनै मोजां सिख्लाबो थांथारदों बै हाथाय गोनां मामोन बिलाय माबा बुस्थु बेबा मा गेब्ला थफि गोजा हमनाय दं मा बुस्थु बिलाय वाव ओंखारदो थाब ओंखार मा एसे मोजांलाय मध्यपुरियालाय नारायण थुदु महाराजा थ' ओइ महाभारतनि खान्दानफोर फैसा लां तथास्तु मा फैसा बेबायदि फैसालै बेबायदि जोंनि सोरगो रायजोआव बेफोरबायदि फैसानि महर गैया गेदेर उन्दै गासिबो समान धोनि गोरिब जेबो फाराग गैया उन्दुनाय जानाय लोंनायजों जेबो सोमोन्दो गैया जायालै जाया र' फैसा होलां नोङो बेबायदि मुनुसमायानि रड आरो मोनबावथों थ' नारद बे जायगायावनो मोनथारनांगौ बे सिखाव राजाखौ माथो उदैयाबो ख्रेब मोनथारबाय नारायण आंहाबोथ' उदैया ख्रेब मोनथारबाय भजन खालामहैनो रुको जरा सबर करो सोर बिलाय मनुष्य नों बे सिखाव राजा होननायखौ मिथिगौ नामा मा मावो आरो बबेनि मावो माने मानसिया एक नाम्बार सिखाव खावो गामिखौथ' सोंना लाफाखैना जोङो अब्लालाय बोरैथो मोननांगौ आरो नोंसोरलाय बबेनिथो आं जाबाय नारद नै बिथाङा जाबाय जम राजा देनां थैनानै जिउआ दाउ बायदि बिरलाङोब्ला गिबियावनो बिथांखौसो लोगो मोनग्रोगोन बुजिबाय मानोथो फैदों नोंसोरलाय बे जायगायावलाय बे सिखाव राजाया आंनि गदा आरो नैबे नारदनि गिटारखौबो खावनानै लांफादों बे जायगायावथ' बेबायदि सिखाव थाया टाउन सहरावसो मेरला थायो बेबायदि सिखावा नंगौ नामा थांदो बैयाव गारि दं बे गारिजोंनो थांदो नारायण थांनाया गामसे मावब्ला थुदो बेखौ माने बेबायदि लायबाय दं नोंलाय आंहा गदा लाग्रा अयभास दङथ' बिनिफ्रायनो बेमारा थालांबाय जम राजा बेखौना माखो नों दाख्लै दौजानायनिफ्राय दाबो फेगायाखै नामा नोंलाय सारा थांथारसैलाय र'
जिरायनोसै सार बिला मा बिल बिलाय बिल माने रां मा रां जालायखोर मा रां जोंनाव रां गैया आया माथो जामारबायसो मा रां मा बेसाद जानायनि जानायाव मा रां मा बुस्थु थ' जासिगोन थांसै आं गारियाव नेनानै थागोन ओके जानायनि रांलै जानायखौ बुजिदों मा रां मानि रां फैदो थांसै जों बेयाव जानायनि रां ना मा होनो आरो लांनो फैयाखै जों सिखावसो नागिरनो फैदों आंनि पेन्टायाव गोमादों जों सिखावसो नागिरनो फैदों रां होलां र' मा जादों बिल होआखै बिल एसेबां साफा दं आदा नोंनाव बिल होनो रां गैयाना गैया जों रां सिनाया नोंसोर बबेनिफ्राय फैदों जों सोरगोफुरिनिफ्राय फैदों जारौ बेसेबां जादों बिलालाय 100 जौसेखौबोथ' जों मिथिला थांदो आदा आं मोनसे खोथा बुंनि दे नोंखौ ना बे मुकुदा समायथाराखै नंगौ नामा औ दासो मोजां नुथारदों एकदम हिर' जोंनाव बे सहराव मोजां गस्ला दं नोंसोर गानो नामा औ थ' बिदिब्ला आंजों सानैबो र' आदा नोंखौ बे समाया लाबो आं लादोनि गासिखौबो गारनानै हो फैदो सानैबो मा नांगौ जोंनोलाय फैदो माबार फैदो मा दं सोरगोफुरियाव फुरियावसो गासिबो दं साफा सिख्ला ओइ थांला आं थांनांगौब्लाबो लाखानासो थांसै थांनायनि थिग गैलालै दहाय न' खासिबो त्रिसल लाग्रानि जात आं गैला बेयावनो थानोसै नोंनि जिउआ बाथो एके 47 लाख गासिबो जालांजोबगोन सिबाव लाख मोनो दे बेखौ हमनांगौ होनदोंमोन नामा औ बेखौ फिदिंदो खारगोन ओइ नार नों हमथादे दे गिनाङा गाखोदो नोंबो दे गाखोदो आया र' नैबे फैसाखौ लांफा दालांखौबो जानो हागौ थाबैनो फै दे दे बाय ओइ लाखि लाइसेन्स थिगैनो दं थांदो लाइसेन्स मा लाइसेन्स ओंखार लाइसेन्सआलाय माखौ होनो लाइसेन्सखौनो मिथिया नामा ओइ लाइसेन्स हर फैसाखौनो होनो खोमा देखायनोसै नै बेखौनो होनो बे नङा लाइसेन्स गैया जोंनाव बेसो दं बेखौनो होनो ना हर लादो होजागोनलै मा मोदा-मोदिलै बिसोरलाय मानो जादों मानो गाखोना नों गाखो मानियाब्रा बारा फामफुल गैया दालाय गाबोसो थेला मोनगोनलै नोंसोरो खानायाव सोना दोनै जाबासो खम मोनगोन हनै आंनि बायदि गिटार माक्सा आलायना दोनदों नंगौ थ' लायनि आंनि मालखौ नोंसोर जोबोद मोजाङै जोथोनै लाखिना दोनबायलै साबायखरलाय थेंक्स लट जिउखौनो मोननाय बायदि मोनथारबायलां नोंहाथ' नोंनिखौ मोनबायलै दानिया आहासो जाहैनोसै नागिरनांगौआ दे गाखोमाबाय आंनिखौ आं मोनबाय गावबा गाव आदार बुगाव मालानिखौलाय मा नांजानो तु
बाय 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 रुको जरा सबर करो सिनायनाय उथो गारिनि उथो फैदो नङा थ' गस्ला गोदान मोननानै निसां गाजोबाय नारद नारायण नारायण सारखौ जोबोद मोजां समायथारदों आंखौ समायदों समायदों नाथाय मोनसे खोन्था सार नोंथांनि दारिया बोरैबा जामगावगाव मोजां नुवाखै र' दासो सारखौ साफा नुथारदों समायना मोजां नुथारदोंथ' बरिया आद्रा थानायखौ न'आव सिनना होगोनथ' फैदो थांदिनि हेल' नों बहा दं थाबनो फैलाय जोंनाव औ जागोन र' आं खामानिखौ मावखांजोब्बाय थांबाय दङ मा जादों आंनि गदा आरो मुखुदा बोरो बोरो आंनि गदाया बोरो ओइ सला नोङो साले का खोपड़ी तोड़ साले